गिबियावनो जोंनि बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि जानानै नोंसिनि मिडिया आदामोनखौ साबायखर बावग्रोबाय जे जोंनि हाबाफारियाव बिदि दिन्थिफुंफैनायनि थाखाय। दिनै जोंनि बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमाया जोंहा बड'फानि खुंगा 10थि गोसोखां सान फालिनाय हाबाफारि मानि मैया सेथिमोन, दिनै नैथि, दिनै जोबथा हाबाफारि। जोंनि फरायसालिमायाव जोंनि बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमायाव गासै गं 15 फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आदामोन आब'मोनहाबो बाहागो लाफैदों। बुंनो थाङोब्ला गरेस्वर कलेज आरो बिएड सावली कलेज आरो बाक्सानिफ्राय बाक्सा सालबारि कलेज आरो गोबां दङ। ओमफ्राय चिरांनिफ्राय बर' बाजार कलेज, काजलगाव इउएन एकाडेमि, क'क्राझारनिफ्राय क'क्राझार इउएन एकाडेमि, मिउजिक एन्ड फाइनान्स, जनता कलेज, गसाइगाव कलेज आरो गोबां। साननैनि हाबाफारियाव जोंहा थुनलाइयारि आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारिखौ जोंहा खुंफुंनाय जादों। आलासि हिसाबै जोंहा फुंखा सुबुं हिसाबै सेमिनाराव जोंहा डक्टर अजित बर' सारखौ जोंहा हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिनि उनाव गेवलां मेलनि थाखाय जोङो गाहाय आलासि हिसाबै इन्दिरा बर' मेडामखौ जोङो लाबोनाय जादों। जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंफुंबाय थायो हिसाबै देग्लायबो खुंफुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो फैबाय थानाय फरायसाफोर आरो लोगोफोरनो बेखौनो मिथिहोनो सानो जे जोंनि बड'फानि सानथौ सानस्रि जे बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा मोनसे हारि दानायनि बड'फाया थांखि दंमोन। दा बे थांखिखौनो लानानै जोंनि बड'फानि सानथौ सानस्रि जे जोङो बेखौ लानानै माबोरै सोलिलांनांगौ, माबोरै जोङो खामानिखौ मावनांगौ, जोङो माने बेखौ जोङो फोरमायनो सानो आरो। बे साननैनि हाबाफारिखौ जोङो जेंना जेंगोनायाथ' बिदि एसेबां गैया, नाथाय गैयाबो नंद्राया एसे दं। नाथाय अब्लाबो जोंनि हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांनायनि लामायाव दङ आरो। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनिफ्राय बाहागो लाफैनानै नोंथांमोननि हाबाफारिखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जाफुंहोफैदों, जाफुंहोनाय महरै फैदों। दा बिथांमोननिसिम फरायसाफोरनिसिम एबा फरायसालिमाफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो? जोङो बेखौनो मेसेज हरनो सानो जे जोंनि बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमाया जोंहा माने बड'फानि गोसोखां सान फालिनायजों थुनलाइयारि आरो हारिमुवारि बादायलायनाय आरो बेजों लोगोसे सावरायमेल, गेवलां मेल बेफोरबायदि हाबाफारि लानानै जोङो दानि फरायसाफोरा माबोरै मानसि जानो हायो, माबोरै गावखौ जाफुंसार जानो हायो, बेफोरखौ जों माने बे हाबाफारि लानानै जोङो माने फरायसाफोरखौ माने सोलायहोनायनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो बेखौनो साबायखर बावगोन जे जोंनि बे खुंगा 10थि बड'फानि गोसोखां सान फालिनाय हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफैफानानै जोंखौ जे मदद होफैदों, जोंजों जे खस्थ' मोनफाफैदों, जों माने जोबोद जोबोद साबायखर बावहरनो सानो।